जेम्सनि बाजै नोंनि बे डायमन्डनि चेनेलखौ आंनो खबसे हरदो ना हरगोन ना हरा आङो आंनि बोराया होनायखौ हरनो हाया अननानै होनायखौ आयो बेलेगखौ बिदायबा हरगौमोन आं बे जोनोमाव बायनोनो हानाय नंला बेनिखायनो आंनो खबसे नांथारगौमोन आगदानिखौबाबो जागौमोन आगसिनिखौबो जागौमोन जिखुनु खबसे आरो जेम्सनि हिन्जावाबो माथो हाबा जाखानाय डिभर्स होनो नुलांगासिनो आं माबा माबि लाजि फोनांबाव आरो लाजि फोनांबाव गासैनिबो लाइफआ सेम नङा नोंसोरनि लाइफआवबो माबा मोनसे गोरोन्थि मावनो हागौ एबा नोंसोरनि लाइफआवबो माबा मोनसे इसोरा लिरना दोननो हागौ गुबुनखौ लानानै रावखौबो मिनिनो नाङा मोनथिबायना लाजि फोनांनो मोना रावखौबो ओरैबायदि लाजि फोनांदों जेम्सनि हिन्जावखौ सोरबा जेम्सखौ लाजि फोनांदों उमुक थुमुक बुङोमोन हाबा जाखांनाय हिन्जावखौ लाबा उमुक थुमुक बुखियोमोन दा नों मानो हाबा जाखांनाय हिन्जाव मोन्दों ओरैबायदि बुखिदों आरोना मानो दरकार बेफोरबायदि बुखिनो गोनां जे खाफालनि लोगोआवसो जायो बेफोरो जेम्सआ जे बिखौ सानदों नामा नोङो आंनि खाफालाव मोजां हौवा लिरनाय दोङो आंनि खाफालाव मोजां हिन्जाव लिरनाय दोङो ना नङा लिरनाय दोङोबो जानो हागौ गैयाबो जानो हागौ बेखौ इसोरासो मिथिगोन नों मानसिया बुजिना मोना बेखौ मानसिया बेखौ मिथिया रावबो नों गाबोन थैगोनखौबो मिथिया नों गाबोन जोनोम जागोनखौबो मिथिया दा बेनिखायनो रावखौबो मुगैनो मोना सिस्टार ब्रादार्समोन आङो मोनसे खोथाखौनो बुंदों बेनो आंनि खोथाया दा नोंथांमोना नायग्रोना ला ओरैबायदि सोरबा पुर्निमानो पुर्निमाल' नङा गोबां मानसिया माबा माबि बुंनाय जावनाय दोङो फार्स्टआव नायग्रोना लालाय सोरनिया गोरोन्थि जादों बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जेम्स ब्रादारखौ मोजां मोननायफोरा साबस्क्राइब खालाम लाइक खालामनांगौ शेयार खालामनांगौ दा बयखौबो फिन खेब बरायहरबाय जों भिडिअखौ फार्स्टआव नायग्रोना लानोसै फैदो हाय सोर मा बुंखो जों नायग्रोना लानो ओमफ्राय माथो आदा जेम्सनि हिन्जावाबो माथो हाबा जाखानाय डिभर्स होनो नुलांगासिनो आं माबा माबि हाबा जाखानाय मा जाखानाय बेफोरबायदि नुगासिनो आं मबाइलाव हाबा जाखानायसो आदा जेम्सनि हिन्जावा माया होननानैहाय आरो माथो न' हाबा जानायबाबो सोरबा डिभर्स जानायबाबोथ' डिभर्स जाखांनायनि उनाव हाबा जानायनि मोन्थाय दङ ना लोगोफोर माथो जाखो हाबा जाखानाय डिभर्स जाखानाय मालाय माथो जायजों मिलायनो हायाखै जायजों जानो हायाखै संसारखौ आरो गारलायनानैबोथ' गोदान संसार जानो हायोना लोगोफोर माथो जाखो आदा जेम्सआसो मालाय हाबा जाखानाय हिन्जावखौ लानानै बुहुत बोर मोनगोन आंथ' बुहुत मोजांसो मोन्दों खोनानानै आदा जेम्सआ दे हाबा जाखानाय डिभर्सि हिन्जावखौ जे हाबा लादों बुहुत बोर गोनां आदा जेम्सआ हसायो माने सैथो आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार मानो होनबा बियो आदा जेम्सआ सासे हाबा जाखानाय सासे डिभर्स जाखानाय हिन्जावबाबो जे हाबा लादों बा रुजु रुमु संसार जालांगोन थैस' थांस' संसार जालांगोन होननानै समायखिरा लानानै हिन्जाव हाबा लानानै जे समायखिरा लानानै हाबा लानानै संसार जानो होननानै मालाय लादों ओमफ्राय नोंसोरलाय सोरबा जे बुंदों हाबा जाखानायसो मानायसो आदा जेम्सनि हिन्जावा होननानै माथो बुंथिबाय थागासिनो आंहाथ' बुहुत मोजांसो मोन्दों मानो होनबा जेम्सआ सासे हाबा जाखानाय हिन्जाव मालाय मा जानो बयहाबोथ' मा होनो लाइफ थायो नालाय डिभर्स जाखानायबाबो सोरबा हाबा जाखानाय सोरबा सेंग्रा सोरबा सिख्ला सोरबा बोरायजोंबाबोथ' हाबा जाखानांगोन मानो होनबा बयहाबो लाइफ दङ नालाय लोगोफोर नोंसोरलाय मा नांजायो मालाय हाबा जाखानाय हिन्जावखौ लानायखौलाय आंथ' बुहुत मोजांसो मोन्दों मानो होनबा आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार मानो होनबा बेखौनो खननै बुङो आङो बारे बुङो आदा जेम्सआ बुहुत मोजां मानसिमार हाबा माने बुहुत खुसि मोन्दों आरो आं हाबा जाखानाय हिन्जावखौ लादों हाबा जाखानायसो होननानै खोनानायखाय नुनायखाय माने बुंदों आरो आं ना ओरैनोथ' बुहुत मोजां कंग्रेचुलेसन जेम्स हेपि मेरिड लाइफ बिराद मोजां मोन्दों आं ओमफ्राय बेखौनो आं बुंनो सानो माने जेम्सआ माने बेलेगखौ बुङोमोन ना हाबा जाखानाय हौवाखौ लादों हाबा जाखानाय हिन्जावखौ लादों बुङोमोन ना मालायफोरखौ ओमफ्राय दालाय माथो गावबो हाबा जाखानाय हिन्जावखौसो हाबा खालामबाय माने आं आसरित नांदों खिन्थु गोसोआव बिराद मोजां मोन्दों आरो आं जेम्सनि फारसे माने बुहुत मोजां आरो बेहा हाबा जाखानाय हिन्जावखौ लानायखाय बुहुत मोजां मोन्दों आं बयहाबो लाइफ थायोना लोगोफोर
सोरबा सोरबा गाज्रिसो मोनलायसिगोनदां फेक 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 माबा माबिसो बुंफ्लांनो लांबाय मा हौवाया CRPF ना मामोननो ओमफ्राय आमगुरि चिरां जिल्लानि ना मा होनदों हिन्जावा ओमफ्राय एसे नुनाय बायदिबो मोनलायलांदों आं हिन्जावखौबो हौवाखौबो मानो होनबा चिरां जिल्लानि नालाय आंबो बेखायनो नुनाय मोनदां बेखायनो थिग मालायनि लाइफनि बारै जेबो बुंनो नाङा मालायखौ न बयहाबो स्टेप बाय स्टेप मोनलांजोबो न थारमाने आंथ' बुहुत मानसिखौ नुबाय माने सानोमोन आं मानसिफोरखौ डिभर्स जानाय मा जानाय उमुक तुमुक होननानै बुहुत मानसिफ्रा रायलायो ओमफ्राय जाय मानसिफोर रायलायोना बे मानसिखौनो आङो नुलांजोब्बाय माने थांनानै थासान्दियाव माने नुलांजोब्बाय आरोना ओमफ्राय थिग बेबायदिनो नाय मानसिया दानो दं दानो गैया मानसिनि जिबना मानसि मोजाङा दिनैनो नै मा होनोमोनलाय दिनै थैनाया बे आबौ मा नाममोनलाय मा नाम मोनलाय जाव बसुमतारी मा नाम मोनलाय बावलायलांबायसो आं बियो दिनै थैनानै थांबाय बेस्रा सोरगोआव आलो गोजोनै सोरगो रायजो मोनहैथोंसै ना लोगोफोर मानसिया जेब्ला गावहा थांनायनि सम जायो अब्लाथ' निस्सय रावबो मिथिया मालानि समाव मा जागोन ना लोगोफोर माने आं जोबोद मोजां मोनदों आरोना डिभर्स जाखानाय हिन्जावखौ हाबा लादों होननाय खोनानाय लोगो लोगो नुनाय लोगो लोगो ओरैबायदि मोजां मोनखादों आदा जेम्सखौ आंलाय सानदोंमोन जि मोजां बाथ्रा बुंनायाव मालायफोरखौ गथ' उन्दै गथ' सेंग्रा गथ'साफोरखौ बिराद एडभाइस होयोमोन ना बियो होमबाथ' गावखौ नुनानै दा फैगोन जेनेरेसनफ्रा माथो आदा जेम्सआबोथ' हिन्जाव डिभर्स जानायखौसो लादों जोंबो लानांगोनलैसो सानसिगोन खोमाहाय दानि फैनाय गोदान निउ जेनेरेसननि गथ'फ्रा बिदिसो माने जेम्सनि खोथाखौ लायोबा बिदिसो जासिगोन खोमा न' लोगोफोर माने आं ओरैनो गाज्रि सानानै नेगेटिभ सानानै बुङाखै दे लोगोफोर माने गोसोआव ओरैबायदि खुसि मोनखादों आंहा मानो होनबा सोरबा बुहुत मानसिफ्रा माने बिदिनो डिभर्स जानाय मा जानाय होननानै बुहुत नेग्लेक्ट खालामजायो ना थगायजायो नेग्लेक्ट खालामजायो बिदि नङा डिभर्स जानाय होनबा मालाय मा जायजों मिलायाखै जायजों माने मिलायनानै थानो हायाखै डिभर्सआथ' बिसोर जानांखागोन न बोरैथो खेमसेल' जोनोम जिबनखौ लानानै लाइफखौ लानानै एथ'ग्रा सहायना थानो हायाना दानि जुगावहाय सहायनांगौखौ सहायगोन खिन्थु लिमिट बारोबाथ' सहायनो हायाना रावबो लोगोफोर ना मा होनो दे एनिवे माने आं जेबो बुङा जेबो नेगेटिभ साना जेम्सखौ माने खनसे कंग्रेचुलेसन बुंहरबावो आं हेपि मेरिड लाइफ ओरैनो गोसो जानानै लाइफसो फैदोंमोन आङो जेम्सनि हिन्जाव गोदानखौ नायनो लुबैनानै एक्साइटेड जानानैसो बुंफ्रांलांबाय माबा माबि खोथानो लोगोफोर दोनथ'नोसैहाय माबा बुंफ्रांनानै आंनि लाइफ फैनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा एखेबारे सरि हा लोगोफोर जिखुनु आङो आदा जेम्सनि हिन्जाव गोदानखौ नायगौ आरो बेल' नुखाबाय नोंथांमोना ओरैबायदि मानसिफोरा मा बुंबावगोन आरोना दा आरो सोरबा हौवा गोनां हिन्जाव गोनां बाथ्रा गैया बिखौ सोरनिबा हाबायाव नांगो नोङो उमुक थुमुकलै बिनि हिन्जावा सोरजोंबा मोनसे हाबा जाखांनायसो डिभर्स जाखांनायसो बेफोरबायदि बुंनांगौ सोरखौबा लाजि फोनांनांगौ बे खोथा नामा बेथ' खोथा नङाना जानांगौ नोंसोर आंखौ गाज्रि मोनगोन जेम्सनि लोगो जाना भिडिअ बानायदो बेफोरबायदि नङा आं जेम्सनिबो लोगो जाना भिडिअ बानायाखै सोरनिबा हेटार्सफोरनिबो लोगो जाना आं भिडिअ बानायाखै आंना जास्ट आपडेटसो आं मोनसे मटिभेसन टाइपनि भिडिअ होयो नोंथांमोना गासैबो मिथिगौ बेफोरबायदि जानाङा माबानाङा बेफोरबायदि आङो आपडेट लानानै फैयो गाज्रि मोननो नाङा गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना कमेन्टआव बुंनो हागोन माबाफोर गोरोन्थि जादोंबा दा आंबो बुंनांगौ खोथा गैला बेनो सुथुरा बाङो मोजां खामानि मावबाबो सुथुरा बाङो गाज्रि खामानि मावबाबो सुथुरा बाङो दा बुंनांगौ खोथा गैया संसाराव रायजो जानो फैदों जाहाथे रंजा खुसि सोरजोंबा नांलाय खमलायजोंबाबो मेगन साजानाबाबो जोङो रायजोखौ जाथारनांगोन बेफोरबायदि मोनसे आरोना लिरनाय गैया जे नोङो
सोरजोंबा बखि जाबानो सोरजोंबा राय खोमा जाबानो नोङो गावनि संसारखौ गारनानै डिभर्स खालामनांगौ हिन्जाव हौवा गारलायनांगौ बिदि खोथा नङा नांलाय खमलाया जाखागोन फेमिलिनि गेजेराव जागोन हौवा हिन्जावनि गेजेराव जागोन दा बेखौ हौवा हिन्जाव सानैजों अनलायनानै रायजो जायोब्ला सोरबा जेमानानो नोंनि लाइफआव हेंथा फैया मानो बेखौ जेबो खालामनो हाया बेयो हौवा हिन्जावनि लोगोआवसो खोथा गुबुना जि बुङो बुंबाय थागोन हौवा हिन्जावा जुदि थिग थायोब्ला जेमान हेंथायानो फैथों लाइफआव जेबो खालामनो हाया अके बेनोसै लोगोफोर माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा खालामना होब्लानो जाबाय मानो होनबा आंबो बारा बुजिया नालाय जों संसार जायाखै दासिमबो हाबा जायाखै न बेनोसै आरोना आंनि लाइफआव मा दङ आंबो बुंनो हाया गावखौनो आं गुबुनखौ बुङो गुबुनखौ बुजायो दा आंनि लाइफआवबा मा जायो आंबो जेबो बुंनो हाया दा बेखौनो बुङो बे इसोरनि लिरनायसो आंबो गाबोन थैयो ना थाङो बेखौ आंबो बुंनो हाया आरोना अके लोगोफोर आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय कमेन्ट खालामना बुंहरदो आंनि खोथाया राइट ना रं दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय